नै जोंनिया प्रेम बसनिया सोरबा बेदर रानदों सोरबा नै अमा मेजेमखौनो सोगासिनो दं नै बथलाव नै सोरबा आरो नै एरगासिनो दं सोरबा नै एरगासिनो दं ओंखाम संगासिनो दं जाखांबाय बसो दे नै देन्जार दंखायो भेरागुरिनि सेंग्राफ्रा नै बे सासेबाव प्रेम बसआव ज' लोगो मोनलायबायलै बयखौबो नै गामियाव रायजोखौहाय नै मोनलाय नैलाय जोंहा इउटुबार सासे लोगो मोनबावदों नै आंथ' गोदानसो नालाय नै बिथांमोनहा बिराद फुराना बिराद साबसक्राइबार दं दे नै होमबाबो एसे नांहांबायना सिलभारथ' जाबायना दे बहुद मोजां औ सासे मावदोंसो नै ओरैनो हरब्रा नोंनाबोथ' दं दा ओइलाय दे नोंना गैया दे जालांगोन नांग्राया नै देब्रा रानलांबाय था माब्रै प्रेम बसनि नै होफैजेनबाय नै थोरसियाबो मोजांथारलै दे मोजां रानलां भेरागुरिनि आलासिलै नै फार्स्ट मोनथारो माथो नै ओंखामाबो होलायबाय दे नै हाब आंनो फार्स्टलै मा बेलाय हा आसार बे होबायनो था औ दे नै लाब्रा नैबे जाहैबाय दालि नै होलांगासिनो दं सोरबा गोजौआव जादों सोरबा गाहायाव जादों ओइ आंनो होआखिसै माथो नोंलाय होजोब्रा जायोब्रा बेलाय नै भिडिअ खालामबाय होननानै नुलालै खाथियाव थाला नै दे थाइनै हो बास दाउ बेदर ब्रा माब्रैलै नोंलाय हो जाबाय बिदि होलांनांगौबा दसेनो जोबगोनलै बेदरा नै गोथाव ना बस्क' हा जाबाय दे